नोंथांमोननिफ्राय मोनफा मोनफा चेलेन्ज आङो नोंथांमोननिफ्राय नागिरदों। हेलो लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय आंनि बे अबंसा ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोन बयखौबो बरायनायजों लोगोसे गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। स' आंथ' मोजाङैनो दंखायो नङा होमब्ला, मोजाङै थानायखायनोथ' दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिनो हादों। स' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदो। लोगोफोर माने दिनै फार्स्ट टाइम बिदि माने साइकेल सालायनानै माने आखाइ हगारनानै दिनै फार्स्ट टाइम ब्लग खालामदों। माने आङो गिनाय फैयोमोन गोसोआव जे बेफोरबायदि माने आखाइ हगारनानै सालायब्ला गोलैगोन नामा मागोन नामा होननानै गिनाय फैयोमोन। नाथाय दिनै माने क्लियार जादों जे हामारोना हामारा नङा होमब्ला। अ माय गड, लामायाव माने बिराद गाज्रि जोंनिया बेजों माने लामाफोरा बेजोंहाय उनथिंजाय गारि फैदों नामा फैयाखै। मेंबायलै लोगोफोर, र' सुसु होनना खारदो सुसु। अभी मूत्र विसर्जन करने वाला है। थोड़ा मोदायफोरसो दङ नामा, मोदाय थानानैलै गिदिरथार आफा इसोर। माने दंफाङाव आङो माने माबानानै दै गारबाय, दै गारनानै माने दै एसे होबाय दंफांनो। दे मोजां थाना था। माने दंफाङाव माने दै एसे लुबाय आं। मिनारेल वाटार लगायबाय आरो दायो आं थांगोन बेजों। आरो नैबे जाबाय आंनि पेडेल मारि क्या नजारा है वो देखो भाई। समायना बे बुहुम जोंनि नङा होमब्ला, समायना बुहुम, समायना नुथाय, जोमैनि नुथाय, दंफां लाइफांनि नुथाय, समायना बे सोमखोर बुहुम। माने बेफोरबायदि माने गाज्रि लामाथिं फैयोब्ला माने जोङो पाउडार लाइलाइसिन फैयोब्लाबो जायो। माने बिनामुलिया पाउडारखौ जों मोनखायो नालाय, बिनामुलिया पाउडार मोनखायो। आङो जाय जायगायाव फैदोंमोन माने जाय खामानिनि थाखाय फैदोंमोन आरो बे खामानिया दायो जाबाय। नै सायाबो माने आधा लोंनानै आधाखौल'सो दिन्थिबाय नोंथांमोननो। आधाखौ लोंखांबायानो, ओमफ्राय आधाखौसो दिन्थिबाय बिस्कुटजों सा। बे भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोनखौ आङो दासो खोन्थानो सानदों जे आङो दिनैनि बे भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोना जाबाय आं नोंथांमोननिफ्राय मोनफा मोनफा चेलेन्ज आङो नोंथांमोननिफ्राय नागिरदों। नोंथांमोना आंनो माने मोनफा मोनफा चेलेन्ज हर, जाय चेलेन्जखौ आङो मोनसे टास्क हिसाबै आङो कमप्लिट खालामनो हायो। जे नोंथांमोना जुदि 60 सुबुङा बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोन 60बो आंनो मोनफा मोनफा माने टास्क हिसाबै मोनसे चेलेन्ज हर। आरो बे चेलेन्जखौ आङो कमप्लिट खालामनानै मोनसे इन्जय होनो सानगोन। जे नोंथांमोना बे चेलेन्जखौ सानै हयै हरबानो जाबाय जे जायफोर माने चेलेन्जखौ आङो कमप्लिट खालामनो हायो। जेरै फुड चेलेन्ज बा माबा मोनसे चेलेन्ज बा बबेबा मानसि गेजेराव सोरखौबा माबा खालामनांगौ बा सोरखौबा प्रप'ज खालामनांगौ, बेफोरबायदि माने मोनफा मोनफा चेलेन्ज हरबानो जाबाय। जे सानै हयै हर, जाय टास्कखौ आङो कमप्लिट खालामनानै मोनसे इन्टारटेनमेन्ट खालामनो हायो नङा होनब्ला। नोंथांमोन बयबोथ' बुजिखाबाय नङा होनब्ला चेलेन्जखौ माबायदि हरनांगौ माबायदि हरनाङा। आरो बिदिब्ला नोंथांमोना चेलेन्जखौ बुजिखाबायब्ला आङो बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय। स' बाय इयुननि चेलेन्जफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन।